हेलो फ्रेंड्स बरायबाय Bodojobinfo ऑफिशियल यूट्यूब चैनेलाव दा सखालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ दा आबादारिफोरनि थाखाय राङारि अनसुंथाइनि सायाव बिग आपडेट सफैदों बेनो जाबाय पीएम किसान दा नोंथांमोननि मोननो गोनां किस्ति 17 किस्तिखौ मोनसिगोन बेनो जाबाय पीएम किसान दा बेनि थाखायनो मोनसे खामानि मावनो होदों आरो बे खामानिया मा जों डिटेल्सखौ नायगोन अफिशियल आपडेटनि गेजेरजों दा बिनि सिगां जाय नोंथांमोना Bodojobinfo यूट्यूब चैनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि स्किम लननि सायाव आरो लोगोसे गुबुन गुबुन साख्रिनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा गोबां नेगासिनो दंमोन जे इलेक्शन रिजाल्टखौहाय दा इलेक्शन रिजाल्टआ होबाय स' बेनिफ्राय नोंथांमोननिया पीएम किसाना थाफिनसिगोन आरो बेनो जाबाय नोंथांमोनाहाय जुननि गेजेराव माखासे खामानि मावनांगोन बेखौ मावबासो मोननो गोनां किस्ति एबा थाबथानाय किस्तिखौहाय जायफ्रा मोनाखै स' नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौनो बबेयाव थांनानै मावनांगौ बेनि सायाव डिटेल्स सफैदों जों दानो बेखौ नायनोसै दा जों फैबाय अफिशियल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेफोरबायदि माखासे डिटेल्सखौ मोनगोन 16 किस्तिया हाबदोंमोन 28 फेब्रुवारियाव बिनिफ्राय नोंथांमोननि नेक्स्ट किस्ति हाबनाया जाहैबाय जुलाइनि सिगां नोंथांमोननि एकाउन्टआव हाबगोन दा बेखौ मोननोबा नोंथांमोना माखासे खामानि मावनांगोन बेनो जाबाय केवाइसि स' केवाइसि होनो होदों नोंथांमोना स्क्रिनाव नाय आं देखायगासिनो दङ नोंथांमोननि लेफ्ट साइड खनायाव नाय स्क्रिनाव होगासिनो दङ जे बिथांमोना मोनसे आपडेट हरदों केवाइसि होनो होदों एबा जि नोंनि एकाउन्टआव प्रब्लेम गोनां दङ बेखौहाय नोंथांमोना जेरावनोखि हाथावगौ बेयाव थांनो होदों जेरै CSC सेन्टार एबा नोंथांमोननि डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिस बेफोराव थांनानै जाहाथे साजेसन लायो आरो नोंथांमोना मावनो गोनां खामानिखौ डकुमेन्ट्सखौ जाहाथे होयो होमबासो मोननो गोनां किस्ति 17 किस्तिखौ रिलिज खालामबा नोंथांमोना मोनसिगोन आरो बे टाइमखौ होदों नोंथांमोना खामानि मावनाय 20 जुनसिम 20 जुनसिम नोंथांमोना खामानिखौ मावनांगोन बिनि उनावहाय नोंथांमोननि पीएम किसाननि राङा रिलिज जागोन स' बेखायनो नोंथांमोना गावनि एकाउन्टआव मा प्रब्लेम जादों बेखौ नायनोबा नोंथांमोना मा खालामनांगोन स्टेटास स' बेखायनो जोङो नायनांगोन स्टेटासआव नैबे खनसे क्लिक खालामनांगोन बेनो जाबाय मोनसे स्टेटास मोनदों बेयाव क्लिक खालामदो स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि अपेन जायो बेखौ खायसे मिथिखागौ आरो खायसे मिथिया दा नै फैबाय बेखायनो जोंहा फैनाय लोगो लोगो मा खालामनांगोन पीएम किसानाव मोनसे रेजिस्टार थायोना आइडि नाम्बारखौ बेयाव नोंथांमोना होनांगोन अके देन बेनिफ्राय नैबे केपसा क'डा बेखौ नोंथांमोना बेयाव होनानै गेट OTP आव लांनांगोन अब्लाथाय नोंनाव OTP थांगोन मोनब्रै आखरनि देन बेखौ नोंथांमोना मेसेजाव थांनाय लोगो लोगो बेखौ OTP खौ होनानै गावनि प्रफाइलाव थांनो हागोन जुदि मबाइल नाम्बारा लिंक गैयाबा नोंथांमोना मोननाय नङा देन बेनिफ्राय जुदि नोंथांमोना बावदोंबा स' नोंथांमोना आइडियानो गैज्लाबा मा खालामनांगोन नैबे रेजिस्टार नाम्बारा मोनसे बेवहाय खनसे क्लिक खालामनांगौ आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ फिन खनसेबाव बेबादि गेवगोन स' बेनिफ्राय जाय एप्लाइ खालामनाय समाव मबाइल नाम्बारा लिंक दङ एबा आधार कार्डआ लिंक दङ बेखौ होनांगोन दा मबाइल नाम्बारा लिंक दं नालाय जों बेखौ बाव होबाय अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना नैबे केपसा मोनदोंना बेखौ फिन खनसे बाव होबाय एन्ड बेनिफ्राय गेट डाटायाव बाव थुनाय लोगो लोगो नोङो आइडिखौ मोनफिननानै रिकभारि खालामनो हागोन एन्ड मोननाय लोगो लोगो नैबे बेगाव थुदो स' बे बेगाव थुनाय लोगो लोगो जोंहा स्टेटासखौहाय नायफिननो हासिगोन दा बेनो आरो नोंथांमोना मिथिबाय दा गभर्नमेन्टआ बेबायदि मोनसे आपडेट खालामदों दा बावैसो रिसेन्टलि खालामदों पीएम किसान मोनग्राफोरनि थाखाय प्रधान मन्त्रि किसान सम्मान निधि यजना होनना बुंनाय जायो पीएम किसानावहाय दा नोंथांमोना 20 जुनसिम खामानिखौ मावनांगोन अके मैयानिफ्राय हमना ला 20 जुनसिम दा हमना ला सरकारखौ बिथांमोना दाफिनसिगोन नालाय एलायन्सआवहाय दाफिनसिगोन दा बिथांमोनाहाय पीएम किसानखौबो मोनलांबाय थासिगोन नोंथांमोना दा बेनो आरो नोंथांमोना केवाइसिखौ होनो होदों नोंथांमोना जेरावनोखि केवाइसि होग्रा दङ बेयाव हमना ला CSC सेन्टारावबो थांनो होदों एबा नोंथांमोना नडेल अफिसार थायोना डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव बेयावबो नोंथांमोनाहाय माने थांनानै बेयाव नोंथांमोनखौ खामानि मावनो होदों स' बेनिफ्राय 20 जुननि उनाव एबा 20 जुननि उनावहाय पीएम किसाना रिलिज जागोन आं बुंदोंमोन जे नोंथांमोननिया जुलाइनि सिगां मोनगोन होननानै नाथाय नोंथांमोना नैबे 20 तारिखनि उनावहाय मोननायनि चान्सआ दङ हमना ला लास्ट सप्तायावहाय जुन दाननि लास्ट सप्तायाव मोननायनि चान्सआ दङ दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्टआव गोदान आपडेट फैबावोबा स' नोंथांमोना मोननो हागोन बेनो जाबाय सेन्ट्रेल स्किम पीएम किसान